अलम्बार ओमफ्राय नों जोंहानाव फैनायनि जाहोना मामोन? माबाफोर खालामनानै लानानै फैदों ना ओरैनो फैदों? नायदो बे खर'था खालिनि गोसोआ सबाबानो मोजां नंखाया आखलखौनो एसेबो हामजानाय मोनखाया आङो। सोरबाखि गावनि न'आव मानसि फैनायखौ बेफोरबायदि सोङो? गोदो सोङामोनलै आं, दासो सोंग्रा जाबाय। माबा नोंखौ दिनै नायै हौवानि फाग्लि बायदिसो मोनबायब्रा आङो। माबा सासे हौवा मानसि नुबानो माबा साबखांना लानोसै बायदिसो मोनलायलांबाय आं नोंखौ। मा सानोब्रा नोंसोरबो मानसिफोरा जारलासोलै। नोंनि बेफोरबायदि साननायाथ' गाज्रि। मानसिया बांद्राय मेगन सानो नाङाहाय, नंगौनि नङानि। बांद्राय मेगन सानानै खिन्थियोब्लाना गोसोफोरा गाज्रिसो जायो। बेनिखायनो बिदि बुंनो नाङाहाय। नङा माथो दाउखा, नंखागौ दा नों बुंनाया। औ गोमथा, हौवा आरो हिनजावनि गेजेराव गोग्गोम मोनसे फोथायनाय थानांगौ, मिथिबाय? नङाहाय अलम्बार, मा होननानै बुंनो, जाखाया। बंस'आनो जाखाया बिसोरना। बिमाया जोनोमनिफ्राय जेबो फोरोङासैदां। मानसिखौ माबायदि सोंनांगौ, मानसिजों माबायदि रायलायनांगौ, बेफोरखौ बिमाया जेबो फोरोङासै बेनो। खालि जाहोदों फेदेरदोंल'। गियान होनायखौनो थोबसेबो होआसै बिमायानो। बिमायानो गाज्रि नालाय आखलानो गैखाया, फिसालायाबो बेनो जाबाय। दाउखा, बांद्रायबाय नोंनि बुंनाया। दे जाबाय दे, नोंसोरलाय मानोथो नांलायबाय थाखो? ना आं फैनायखौसो गाज्रि मोनदों? नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै। हिनजावखौसो रागा जोंदों आङो। मानसि सासे फैब्लानो एल' एला बाथ्राफोर बुंना होग्रा जादों बियो। बेखौ मालाबा दोखो होमारगोनब्रा आङो। मा मालाबा? दानो होआराहाय मा? मानसिनि सिगाङाव आङो एल' एला खोथा बुङो नालाय मानसिनि सिगाङावनो दामखा आरो। मानोथो मालाबाखौ नेनानै थाखो? आंहालाय अलम्बारखौ अननाय मोननानैसो दा बिजों मिनिदेरदों, रायलायदों। माबा हाबा जाखांनाय हौवा आरो हिनजावफोरा सानफ्रोमबो हिनजावजों मिनि खुसि थायो, जायो, रायलायोमोन नालाय। दा बेसेरा हनै अलम्बारा फाथैलाय बिसिखांनायनि उनाव बिना हिनजावानो गैला नालाय, बेनिखायनो बिहा मिनिनाय, रंजानाय गासैबो गोमानानै दङ आरो। ना हिनजावनि गुदुं गुदुं साहा कापसे फुदुंना होनाय मोनलोंदों, ना बेसेरा हिनजावनि गाननाय जोमनाय सुनानै होजादों, ना मा जेबोखौनो मोनाखै नालाय बिहा। बेनिखायनो आंनो माबा मा होनोलाय अलम्बारनि हिनजाव जानो हाया नालाय, बिनानाव बायदि जानानैहाय बिजों मोजां रायलायनो सानदों आरो गोजोन होनो सानदों। ओमफ्राय माबा गाननाय जोमनाय लेथ्राफोर दङबा आंनो होफैजागोन, आं सुना होनो होननानैसो बुंनो नागिरदोंमोन आरो मा। ए नंमारगौना दाउखा? आंलाय बेखौनो गोरोन्थिसो बुजिलाय लांबायमोन। आया अलम्बार, मा जाखोब्रा? मानो गाबखो? ओइ गोमथा, दुखु मोनसोदोंलाय आं दिनै, दुखु मोनसोदों। मानो? बे मानो होननायानोथ' जाबायलै। आंनि गोसो गोरबोनि दुखुखौ रावबो बुजिनो नागिराखैमोन। आइमोनाबो बुजियाखै। दाउखायासो बुजिबाय आंनि गोरबोनि दुखुखौ। बेसेरा अन्थाव बाथाव, नंमारगौसो। दुखुजोंसो बुंफबनानै दङमोन बियो। औ दाउखा, नों थांनाय जोनोमाव आंनिनो बिनानाव मारमोनदां। बेनिखायनोसो नों आंखौ बुजिबाय। मोनथिगौमोनना दाउखा, जों बेजों फाथैलाय बिसिखांनायनि उननिफ्रायनो आंनि गाननाय जोमनाय रावबो सुनानै होआखै। बुंफबनानै दङ, आलना गंसे जियानो लेथ्रा जाजोब्बाय। नों आंनि बिनानावब्ला सुनानै होदोलै दाउखा, मिथिगौना? आंनि खोमाखि आसुगुर नायलाय लावजोब्बाय, नों हाना होदोब्रा। जागोन दे अलम्बार, आं नोंनि गासिबो खामानिखौनो मावनानै होजोबनोसै। र' नोंसोर जिरायनानै थाथ'दे, आं आंनि खामानिखौ मावनानै लाजोबग्रोनि, ओमफ्राय नोंसोर थानानै जों गासै जिजों सुनानै होजोबनोसै। जागोन दे। ओइ गोमथा, आंहाथ' रावबो बिनानावबो गैखाया। आं दाउखाखौनो बिनानाव खानानै लानोसै दे। नों माबाफोर गाज्रि मोनगोन नामा? बिनानाव गोदै खानानै आंबो गोदै जायाबानो जाबाय आरो। जाया, जानाय नंथारा।
खोनासंलाय दावखा बिदा गोदै बिनानाव गोदैल' दै बिनि बारगा जेबो नङा थै जाम्बा थु अलंबारनियाव माथो फनानो थांला मा जाखो बिनि मबाइलालाय मबाइलासो गोमाखो ना सिमासो हामा जाखो फाथैलाय बिसिलायबायब्लाबो मानोबा अलंबारखौसो आं गोसोखांबाय थाबाय बेबो आंखौ गोसोखांदो दा नङाब्लालाय आं मानो एथ' अलंबारखौ सिमां नुनांगौ जाखो ना आंखौसो उनफोराव फन खालामफिनजानो गिनानैसो सिमखौसो सोलायबायदां नम्बर गोदानखौसो लाबायबायदां अलंबारजों फाथैलाय बिसिदोंब्लाबो होमबाबो मानो आंनि गोसोआ दाबो अलंबारनिनो हिन्जाव बायदि मोनबाय थायो माथो आं दा अलंबारनि खोथा सोरनियाव सोंहरनो आं अलंबाराबा दाबा मा खालामदों मा मावगासिनो जादोंना जायाखै सोरनियाव खबर लानो आं दा मानोबा दिनै अलंबारखौसो गोसोखांदों आं अलंबाराबा गावनि गाननाय जोमनाय जिफोरखौबा सुना लानो रोंदोंना रोङाखै खोमा खिखौबा साफा खालामना लानो रोंदोंना रोङा आसुखुरफोरखौबो हानानै लानो रोंदोंना रोङा बेफोर गासैखौबो आंसो मावोमोनलाय बिनि दा आं गैयैयावबा फाग्ला बायदिसो जानानै दङदां मानसियानो आय' जोमै आंनि खाफालालाय मानो बिदि जाखो आंनि जिउआव मा जाबोखो आरोबाव थांनानै थासान्दिबा आरो मा जालांबावगोन मोनथिला आं जेबो बे तामिलनाडुआव फैनानै गावनिनो बर' हारि मानसि लोगो मोननायखायसो आंखौ अनसायबाय नङाबाथ' थाखा फैसा गैयामोन आरो बे तामिलनाडुनि भाषाखौथ' आंबो रायलायनोबो रोंखायामोन आरो आं बबेयाव मा खामानि मावहैगौमोन सानखांबा बोरैबासो मोनलायलायसै जियानो जाया मानो आं बे न'खरावनो मोजां रायलायनानै मोजां मिलायनानै गावनि आंगो खालामनानै लानोसै गावनि आंगोफोराथ' गासैबो सुथुर जाजोब्बाय दा मालायासो आंगो जासिगोन आरो आंथ' बेयाव फैबाय ओमफ्राय आं मावा दाङा आंखौ कि जाहोबाय थागोन बिसोरो आंथ' माबा नङा माबा मोनसेबाबो मावखानांगोन दा आं मा मावनो खामानिफोरखौबोथ' जेबोखौनो मोजांखौनो रोङा जोमै नों बेयाव मा खालामदों आं माने मा खामानि मावगोन बेयाव बेखौनो सानबाय दङमोन ओमफ्राय खोनासंलाय नोंथ' आंनि नामखौ जोमै होननानैबो मिन्थिबाय गाबज्रिलायनोबो रोंबाय आंसो नोंखौ मा होननानै गाबज्रिगोन बैसोआव नों आंनिख्रुइ उन्दै ना गिदिर आरो मोनसे खोथा नों सेंग्रा ना सिख्ला ना हौवा ना हिन्जाव हाबा जानाय ना जायो नोङो आरो नोंहा मा मुं खोन्थागोन ना नों बेफोरखौ मानो एसेबां मिथिनो लुबैखो नों आंनि सोमोन्दै जेबो मिथिनो दा हास्थाय फैदो आंजों नोंनि थाखाय आं मोनसे खामानि रायलायना होदों बे खामानियाव आं नोंखौ जइन खालामना होफिननोसै फैदो रलाय आरो दिनै नोंनि रावखौ आं गुबुन खोनालायबाय दाखालबावै जेब्ला नोंखौ फार्स्ट लोगो मोनदोंमोन ना बै समाव नोंनि माथोखौ माने नोंनि सुरखौ बेलेग खोनादोंमोन आरो बै समाव नोंनि माथोआ एसे फिसा मोनदां दिनै माथो नोंनि रावखौ आरो नोंखौ एसे बोरैबा मोनबाय आङो नोंनि बे कुइसनखौ दोनथ' आरो नों आंजों फै आं नोंनि थाखाय खामानि रायलायनानै होनो आयु बेसेबां गिदिर न'आव आं मा खामानि मावनांगोन ना न'सो साफा खालामनायसो मोनगोन नामा आङो खामानि नागिरना फैनायालाय खामानिखौलाय मानोथो गिखो जेखौनो मोनो बेखौनो मावदो माहाजोन आं सफैबाय मा खामानि जाथावगौ बेयाव गिनायसो मोनबाय आंथ' जेबो खामानिखौनो रोङा आं गिनायसो मोनलायलांबाय खोनासं नोंनो खामानि नांगौब्ला आंनि बुंनाय बायदि सोलि मालिकआ नों मा मावनो रोंगौ होनब्ला नों गासैखौबो रोङो होननानै बुंनानै लाब्लानो जाबाय खोनासंलाय आं सिथ्ला सिबनायनि अनगा माखासे खामानिफोरखौ बारा मोजां रोङा आरो रोङो होनना थगायना लानानै उनावहाय रोङाबा बुजानाय नङाथ' बे नोंनि खोथासै खोनासंलाय आं बाहेरायाव नेनानै दङ नों मालिकजों रायलायनानै फैब्लानो जाबाय आं नेनानै दङ
नानै थांखो आं बोरैबासो मोनबायहाय मानसिखौनो बारा थिगसो मोनासै आङो मानसिखौ नायनानैथ' हिजरा बायदिसो मोनबाय आङो नामखौबो खोन्थाया हौवाना हिन्जावखौबो खोन्थाया आरो रावबोबो गैया माथोआबो सोलायबाय थायो गाननायाबो हौवा नङा हिन्जाव नङा हिजरा नङाथ' आरो जायगाफोरखौ नायनानैथ' रेन्डि हल बायदिसो मोनदों आं बोरैबा जुदि आंनि साननाया नंमारगौब्लाथ' आं थैखाबाय आरो खुलुमबाय माहाजोन नोंनो नामा खामानि नागिरनानै फैनाया औ आंनो आच्छा नोंनि मुङा मा आरो नों बबेनिफ्राय फैदों आंनि मुङा जोमै आं गोजान जायगानिफ्राय फैदों खामानि नागिरनानै दा आं मा खामानि मावनांगोन बेखौल' बुंग्रोदो नों हौवा मानसि मोजां मोनो ना मोना नों हौवा मानसि बरायनो रोंगौ ना रोङा